माइ सौनो हाय मा आंनिसो फैयोलै हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय जों थांगोन दिनै फोथाराव सानफ्रामबो थाङो फोथाराव दिनैसो भिडिअ लादों जेनेबा दारहालाबाय जिरायनो जों सफैबाय बेसेबां गोजानखाय न'आनो बैनो नै बे ओमफ्राय जों फैदों बे लामा बारनानै बेयाव खोथिया दुब्लि दङ दब्लायनै जानि खोथिया दुब्लि ओमफ्राय जों बेखौ नेनो फैबाय आरो नेनो माने मा आइटेला थाराथ' बारङा माबा मानसिफ्रा मोसौ बोरमा खाया दाबो जोंथिं ओंखायनो जि नेनांगौ सानसे इसोरनि थाखाय इयावनो नेबाय थानांगौ ओरैबायदि जारला जोंहा दुब्लिया बेयावहाय बिराद फैबाय थायो माने मोसौ बोरमा फैबाय थायो जों नेबाबो जाफैबाय थायो बैमोन जोंना न'आ नेग्रा टङिया ओमफ्राय बे थिन सानजानिफ्राय सान्दुं फैयो दा सान्दुं फैखायो दा सान्दुं फैखायो ओरै सान्दुं ओंखारबाथाय ओंखायनो फुं समाव जोङो बेयाव जिरायो आंना मेरला लोगो फैखायो नै मालाय आरो फैगोनसो दा सानैसो बेयाव फैग्रोबाय ओंखाम जायालासिनो फैग्रोयो जोंबो ओंखाम जायाखै 7:30 जाबाय खोमा टाइमा समा फुंनि नङाबा 6टासोआवनो फैनो मोनबावोसो ओमफ्राय दा फैसिगोन बाजै मोना ओंखाम जानानै ओमफ्राय ओंखाम जानो थांसिगोन आरो आदाला बादिलि आयाथ' माइ सौनो थांखाबाय जोंथिं माने मोसौ बोरमानो खाया मोसौआ एसे खम बोरमा बिराद दङ बोरमाखौनो खाया बोरमाखौ एसे खानांगौ ना होमबासो जोंनाबो एसे माने इयाव फोथाराव थास्लाय स्लाय न'फोराव खामानि एसे मावनो मोनो ओमफ्राय जोंथिंथ' दाबो दैयानो गैखाया नै सब गोरान मालादि माइ गायनो मोनगोन मिथिला आरो सासे सफैलायबाय खोथिया नेग्रा आंना लोगोआ माबा खालामनायखौ ओमफ्राय आलु ओमफ्राय गैला वाह निब्बिया जोंना नै नातेला मैयानिफ्राय निब्बि नाम दोनदों जों बेखौ ओइ बोरमाया फैहांबाय मासे मासे लासै लासैनो बेयाव थांसिगोन बिसोर दा अख्राङा जि साफा वाव बिउटिफुल होनो बेखौ इंलिसनि होनलायदो ओरैजाय नागालेण्ड हाजोआ बिदिबा आं ओंखाम जाना फैनोसै दै नोंसोर नेबाय थादो आं दा फैबा गय लाफागोन दे उन्दु खालि उन्दुनानै बोरमा नायनो बावनाङा आरो आं फैजासे मोजाङै नाय नै बोरमाफ्रा फैबायानो जोंनि गामिया थै सिनानै थैसे बावलायबाय भिडिअ बानायनो ओंखाम जाना फैबाय नैलाय सानैसो फैलायबाय नै मा लोगोफ्रा लाबायनानै न गय लाबोदों नोंसोरनो हादो मोसादो खनसे गय लाबोना होनायनि मोदोमनाय फाथैबाव गय मोनजासिगोन इसोर गया सि बरिं नेबाय थानांगौ सानसे समफोरखौ बे खोथो नांथालांबाय बेबादिनो बारहोनांगौ नै सोरबा थिमा नायनाय सोरखौबा एदावनाय अबावबा थाइजौ खान्थाल जानाय सानफ्रामबो नेबाय थानांगौ नालाय सानफ्रामबो दिनै सानसे बिदि नङा सानफ्रामबो बायसोआ नोंनो खोनाला नै ओइ सुनिया थिमाखौ हमदो खुगायाव गब सोदो दे गब सोदो नै थिमाया नै मारै खागासिनो न' सिनिया बुथारा न' बाजै आं थिमा गिदिर बुथारबोदों माने न' आमथिसुवाना आमथिसुवानि फैगानोसै लाबोदे हेल' गरनांसिगोनसो दाबाबो गैखाया फोथारावहाय Taman godoy. Nomor go? आमथिसुवानि थाइजौ नामा सोनालि सोरबा खान्थाल लायनांसिगोन ना थाइजौ जानायनि आरो मोनसे खोथाया ओरै जाहैबाय जेनेबा ओरैथ' अरनो जागोन ना जोंहा लिपस्टिकानो खारजोबो निब्बिनि जाखांबानो आं लिपस्टिका खारजोब्बाय खोमा ना नायलाय इदिनखायो बियो ओमफ्राय लिपस्टिक पकेटाव लाना फैयो मिथिगौ दिन लाबाखै दाखालि लाबोदोंबा बावबोबाय सालांनो नागिरदों जोङो बिदि लांफागोन जों फैयो फाफिनांगौ फैखांबालाय नै सानायानो दङ नुहुरा खालि गसंलायनानै नाहरदो नखाय
नै सा लोंग्रा सानैयाव जमगासिनो दं माने बिसोर माला लाबोगोन सानगासिनो दं डाबल ऑप्शन सायानो गुसा जोब्बाय बे बोरमा हमारी पूजा कर रहा है बे बोरमाया गाव जासिगोन इसोर थांलायबाय जाहानाव न' फैलायबाय जों सानैजों लासै ना होनो जों सानैजों लासै जाहानि हुनुआबोथ' थांसिगोनसो आं हारसिं जासिगोन दा सानजौफुनि गासैबो न'आव थांनानै आरो फैफिनलायबाय दे सा हमता तेल' बिब' हाय हल' दहाय जिरायनाया बैयावमोन बेयाव सान्दुं गोलैबाय एबाराव जिरायनो साले बेयाव सरकारनि दंफां दे बड' सानजौफुआवहाय इयाव जायो जायगाया ओमफ्राय दा मोनाबिलि जाबाथाय बै लामायाव आयौ मोदानजोब्बाय सान्दुंआ मोसौआ मासे फैलायबाय नुदोंना khwthiya guru khwlary Roni main khwthiya नाय दे बैयाव बोरमा दं हाय बे बोरमा ना जों इयावनो जिरा दंबावो बे माने लासै लासै फैगोन दे जों जितिया खोथायाव एसे रायलायना बावलांगोन नायनो होनबानो फैसिगोन बियो ओरैबायदि सालु लासै लासै आगानसे इदि फैबाय थायो इमान बरिं जोंना साना इदिनो जोबलाङो आरो बोरमानिनो मोसौनिनो फोथारावनो लामायावनो ने जोबलाङो ओइलाय बोरमाया फैलायबाय आंजों बोरमा होनांगौ बोरमाखौ नाथाबसोना मोनखाया लांफिजों मा हाफोरजों खुबैबो नांखाया खुबैनो रोङा आङो खुबैनो रोङा माने सिदा थाङा खारखाबाय नालाय बोरमाया खाथियाव सहैयाखै बिराद सालुना बोरमाखौ ओरैबायदि जा गोजा लाखिलै आरोना दब्लायनि बेबायदि गोरान गोराना फुनो बिराद मोजां जाखायो माने जिराय जिराय फुबाय था दैबासो गसं गसं फुनो मोना सिं सायो बिदिबा मोजांथार उगलायबा हलेও কিনো হল পানীয়ে জুতি নাই নে কি কোৱা হয় কৰিছে আৰু হাই नै बोरमा मासे फैलायबाय नखय दासो ना फैबाय दसरा इदि फैलायबाय लगाल' हो खुबाय हम आथिंखौ लाबा हमनानै जागोन ओइ नों मोखां हम बेदर जागोन हम आइसक्रिम दे आइसक्रिम गेलेनो आइसक्रिम बे बाबा बेसरा बे गिदिर उन्दै दे एबार तुमपा आइसक्रिम थांफालाय मावजि माने फैदों बे मोटु सोर लाखिनो हायो दे लिंथिखान बावदोंसो